Hello lwgwpwr, good morning to you all lwgwpwr. To नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय लwgwpwr. बे भिडिअ'आनो जादों लwgwpwr. First of all नोंथांमोना थांनायाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लwgwpwr. जे थांनायाव नुनानै बुजिखाबाय जे आं दिनै मानि थाखाय भिडिअ होनायदों. दिनैनि भिडिअ'आ ओरैबायदि दुखु लwgwpwr. मानो होननानै बुङोबा नोंथांमोना थांनायाव नायनानै बुजिखाबाय जानांगौ जे जोंनि बर'नि फाइटार्सफोर जाय रियेल फाइटार्सफोर जोंनि बर' हारिखौ सिगाङाव जोंनि बर' हारिनि थाखाय थै बावसोमनाय जिउ बावसोमनाय तो बिथांमोनखौ दिनै सावरायगोन जाहैबाय आरोना लwgwpwr. बे आदामोन सानै मानसिया माने जाय मानसिया फैसा खांबा बायदों बिथांमोना ndfb आरोना बिथांमोना जोबोद खस्थ' मोनबोदों सिगाङाव आरो जेलबो जानांदों खनथाम खनब्रै तो बिथांमोननि केसा दिनैसिमबो हेक जायाखै बेखायनो माने बिथांमोना दिनै फैसा खांनांगौ जादों फैसा मागिनांगौ जादों बेबायदि आरोना माने भिखारि जानांगौ जादों मानो होननानै बुङोबा मानसिना केस जायोबा बेसेबां फैसा थाङो मासै मास नोंथांमोना बयबो बुजिखायो जानांगौ लwgwpwr. तो बेखायनो आं जोबोद दुखु नांफादों बिथांमोनजों जे बिथांमोनहा दिनै हा हु फानबाय जेबो गैला संसार जानो माजों जालांनो नै बेफोरबायदि जानानै दङ आरोना आरो बिथांमोननि केसा दाबो जागासिनो माने दासिमबो जोबाखै. तो बिथांमोना दासिमबो कर्ट गाबाय थानांगौ आरो बिथांमोना फैसा गारबाय थानांगौ. बेफोरबायदि फैसा गारनो सोरबा सासे साख्रियालाबो हानो थान आरोना नंगौना नङा लwgwpwr. बेफोरबायदि आरोना तो बिथांमोन बे आदामोना माने दिनै मागिनांगौ जादों आरोना जोबोद खस्थ' जोबोद दुखुनांथाव लwgwpwr. बेनिफ्राय दुखुनांथावसिन आरो मा दंबावो लwgwpwr नंगौना नङा. तो आंबो जोबोद दुखु नांदों लwgwpwr. मानो होननानै बुङोबा जिउआव एसेबां खस्थ' मोनोबा माबायदि जायो बयबो दुखु मोनगोन आरो मा सानगोन मा साना लwgwpwr नंगौना नङा मा खालामगोन मा खालामा. तो बिथांमोना दिनै खामानिबो मावनानै जानो हाया होननानै बुंदों मानो होननानै बुङोबा बिथांमोननि आथिं आखाइफ्रा गासिबो बुफाय जानाय मानाय बेफोरबायदि आघात मोननाय जे जेलाव लांनाय समाव बुख्रुबजानाय मानाय बेफोरबायदि आरोना. तो बिथांमोना जोबोद खस्थ' मोनबोबाय आरोना. तो बेखायनो जों माने जा हायो बिथांमोनखौ सापर्ट खालामनांगौ बिथांमोनखौ माने जों इसिबां हायो इसिबां जों माने बिथांमोननो दान होनांगौ आरोना. तो बिथांमोनखौ जोङो अनसायो मानो होननानै बुङोबा बिथांमोना खस्थ' मोननाय मानसि आरो बिथांमोना दिनै आथिं आखाइ बुख्रुबजानानै दिनै खामानिबो मावनो हाया मावनानै जानो हाया आरो बिथांमोना खारखुमानानै थानो हाया. खारखुमानानै थायोबा गाव थाजानो हागौ मानो हागौ नै बेफोरबायदि आरोना नोंथांमोना बयबो बुजिखायो लwgwpwr. केस थायोबा मानसिया माबायदि जायो नंगौना नङा. तो लwgwpwr आं जोबोद दुखु नांफादों बिथांमोनजों जे बिथांमोना दिनै बेफोरबायदि खस्थ' मोननांगौ जाबाय. जोंनि बर' हारिनि थाखायनो जोंबो अनसायो बिथांमोनखौ जोंबो गोसोखाङो मानो होननानै बुङोबा बिथांमोना खस्थ' मस्थ'यै बेफोरबायदिनो संसार जाबोनाय जानो हागौ दायो बिथांमोनहा थाइसेबो थाखा गैया जानो हागौ. तो बिथांमोनखौ जोङो डनेट खालामनांगौ आरोना बेसेबां हायो इसेबां जा थाइसे थाइनै आरोना जा हायो थाइसे थाइनै नै बेफोरबायदि आरोना. तो लwgwpwr नोंथांमोनखौ आं खावलायहरो जे नोंथांमोनाबो जे बिथांमोनखौ हेफाजाब खालामो आरो बिथांमोना दखान बिबा बायदों आरो दखानल' नङा जायफ्रा न' नुदों नोंथांमोनाबो माने होनो हागोन बिथांमोननो दान होनो हागोन आरोना. ओरैनो साननानै नायोबा लwgwpwr माने दस्रा ndfbफ्रा बेलेग बिसिना बेलेग मानो होननानै बुङोबा दस्रा ndfbफ्रा माने बेफोरबायदिनो लामायाव फैसा खांनाय मानाय बेफोरबायदि मोनो आरोना बिसोरो डनेसन जे दामफार खारनायाव फैसा लाखिनाय फैसा बिनानै 100 200 दामफार गंसेयाव नै बेफोरबायदि मोनो. नाथाय बिसिना मा लwgwpwr आं बिसोरखौ मा नुबाय दिनै बिथांमोना जोबोद खस्थ'यै माने मागिगासिनोसो बिथांमोना मागिबायदों लाजिया सोमजियानो. तो बेखायनो आं जोबोद दुखु मोनदों आरोना दस्रा ndfbफ्रा मालाय आराम जिरायनानै बेफोरबायदिनो फैसा खाङै खाङै मोनजादों नाथाय बिसोरो दिनै मा जादों बिसोरो दिनै मागिबायनांगौ जादों पाब्लिकनाव. तो बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो जे नोंथांमोना बिथांमोनखौ हेफाजाब खालामो आरो आंबो हेफाजाब खालामगोन लwgwpwr. तो नोंथांमोनाबो हेफाजाब खालामबाय था. तो बेनो आरोना लwgwpwr. थेंक इउ स' माच लwgwpwr. नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय हामबायसै लwgwpwr. आरो बेफोरबायदिनो आंखौबो सापर्ट खालामबाय था लwgwpwr आंनि भिडिअखौ नायनानै जे नोंथांमोना बुजिलाङो बुजियाखैबा कमेन्ट खालाम. तो बेनो आरोना थेंक इउ स' माच लwgwpwr. नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय आरो आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय बेनो आरोना बाय बाय लwgwpwr. See you on the next video लwgwpwr. नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय.